जोंहा पान कार्डखौबो आधार कार्ड बायदि गावनि एन्ड्रइड मबाइलजोंनो डाउनलड खालामनानै लानो हायो अरिजिनाल। नोंथांमोना नोंसोरबो गावबा गावनि पान कार्डखौ अरिजिनाल डाउनलड खालामनानै लानो गोसोब्ला नोंथांमोना नैबे भिडिअखौ फुल नायजोबबानो जाबाय, स्किप खालामलांना आं स्टेप बाय स्टेप बर' रावजोंनो खोन्थालांगोन। आरो नोंथाङा गोदान आपडेट बे चेनेलाव गोदानब्ला नोंथाङा अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय आरो अलाव प्रेस दाबायनानै होबानो जाबाय नोंथांमोना। अब्लानो आंनि बे गोदान भिडिअ आपडेट लाबोबाय थानाया नोंथांमोनाव सिगांग्रो सहैयो आरो माखासे नोंथांमोना मिथियैफोरखौबो मिथिनो हागोन आंनि बे चेनेलनि गेजेरजों। बेखायनो नोंथांमोना भिडिअखौ फुल नायदो आरो लोगोसे अननानै साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय। फैदो अब्ला जोङो पान कार्डखौ माबोरै डाउनलड खालामो गावनि मबाइलजोंनो। जों कम्पिउटार एबा दखान अबेबा टाउनफ्राव जोङो पान कार्डखौ डाउनलड खालामनो थांब्ला जोङो फैसा चार्ज लाजागोन। बेनिखायनो गावबागाव मबाइलावनो बयबो नेट पेक सोखायो, बयबो फ्रियै डाउनलड खालामना लाबानो जाबाय। आरो माबायदि लासिबां नाय आरो फ्रियै मोनगोन ना मोना आरो बेसेबां चार्ज होनांगौ आरो नों कम्पिउटार दखानाव थांबा बेसेबां होनांगोन नोंथांमोना गासैबो फुल डिटेल्स बेयावनो मिथिजोबगोन। नोंथांमोना जोबजासिम नायबानो जाबाय भिडिअखौ। अब्ला जागायनोसै, नोंथांमोना नायलांदो। नोंथांनि पान कार्डआ NSDL बा नोंथाङा NSDL वेबसाइटजों नोंथाङा डाउनलड खालामनानै लानो हागोन। पान कार्डनि उनाव नायबानो जाबाय NSDL। नोंथाङा NSDL वेबसाइटजों डाउनलड खालामनानै लानो हागोन। आरो नोंथांनि पान कार्डआ UTSL बा UTSL जों डाउनलड खालामनाय जागोन। नोंथांमोना फुल प्रसेस नायबानो जाबाय, अब्लानो बुजिजोबगोन माबोरै खालामो आं खोन्थाजोबगोन। अब्ला भिडिअखौ गोबाव खालामला, भिडिअखौ जागायसै, नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। आंना दा पान कार्डआ UTSL जों खालामजानाय, बेनिखायनो आं दा UTSL जों खालामना खोन्थासिगोन नोंथांमोना नायबानो जाबाय। अब्ला नोंनि मबाइलाव बेफोरबायदि इन्टारफेस गेवगोन, नोंथाङा मोजाङै नायबानो जाबाय। फार्स्टआव दङ पान कार्ड नाम्बारखौ बेयाव थुबानो जाबाय। बिनि सेकेन्ड अपसनाव दङ डेट अफ बार्थ, बेयाव नोंनि डेटखौ लिरबानो जाबाय पान कार्डआव थानायखौ। बिनि उनाव दं GSTN नाम्बार, बे GSTN नाम्बारखौ नोंथाङा लिराबाबो जागोन। ओमफ्राय बिनि उनाव दङ केपचा, बे केपचाखौ बेयाव फिलआप खालामबानो जाबाय। बिनिफ्राय साबमिट, बे साबमिटआव थुनानै होबानो जाबाय। आंबो थुबाय, नोंथाङाबा थुबानो जाबाय। आं फिलआप खालामबाय, नोंथाङाबा खालामदो। अब्ला बेफोरबायदि गेवबाय, बेयाव नों केपचाखौ थुदो। बिनि उनाव नोङो इमेल आरो फन नाम्बाराव नोङो SMS OTP नाम्बार लानो हायो। अनलि इमेलावबो लानो हायो, अनलि SMS आवबो लानो हायो। नों जिखुनु मोनसे टिक मार्क होनानै नोङो बेयाव अके खालामबानो जाबाय। अके मार्क लगायनानै नोङो गेट OTP आव थुदो। बेयाव OTP नाम्बारनि अपसन फैबाय। अब्ला नोंहाबो नोंनि मबाइलाव OTP नाम्बार थांबाय जानो हागौ, नोंथाङाबो बेयाव OTP नाम्बारखौ होबानो जाबाय। आंबो होनोसै OTP नाम्बारखौ। बेनि उनाव नैबेयाव दङ साबमिट दङ, बेयाव खनसे नोंथाङा थुनानै होबानो जाबाय OTP नाम्बार होखांनायनि उनाव। बेनि उनाव बेफोरबायदि गेवगोन, नोङो बेयाव नायना लाबानो जाबाय। बेयाव दङ डेट आरो टाइम, सार्भिस दङ, पे एमाउन्ट रेस दङ, मबाइल नाम्बार, MIID। अब्ला नोंथाङा बेखौ नोंनि पान कार्डखौ डाउनलड खालामनो थाखाय नोङो 8 थाखा 26 फैसा रां गारनांगोन। नोंथांना फनपे, UPI ID, पेटिएम नोंथाङा जेजोंबो नोंथाङा पे खालामनानै नोंथांनि पान कार्डखौ डाउनलड खालामना लानो हागोन। अब्ला नोंथाङा नैबेयाव मबाइल नाम्बारखौ होबानो जाबाय। बिनिफ्राय मबाइल नाम्बारा ओरैबायदि जानांगोन, नोंथाङा पान कार्डआव बबे मोनसे मबाइल नाम्बारा दं बेखौ होबानो जाबाय। बिनि उनाव इमेल ID खौ होबानो जाबाय। बिनि उनाव नैबे टिक मार्क नुदों, बेयाव खनसे टिक मार्क होदो। बिनि उनाव कनफार्म पेमेन्टआव थुदो। बेयाव अब्ला गोबां अपसन ओंखारबाय, क्रेडिट कार्ड, डेबिट कार्ड, आदार डेबिट कार्ड, इन्टारनेट बेंकिं, UPI ID, गोबां अपसन ओंखारबाय। नोंथाङा माजों पेमेन्ट खालामनो गोसो नोंथाङा खालामबानो जाबाय। आं दा UPI ID जों पेमेन्ट खालामगोन। बेयाव लिरनाय दङ मेक पेमेन्ट, नोंथाङा सेलेक्ट मोनसे खालामनानै नैबे मेक पेमेन्टआव नोंथाङा थुबानो जाबाय। बिनिफ्राय बेयाव मोनसे खनायाव अपसन ओंखारगोन, सेकेन्ड खारगोन 2 मिनिट। नोंथाङा बे 2 मिनिट सेकेन्ड खारनायनि सिगां नोंथाङा पेमेन्टखौ खालामहरग्रोबानो जाबाय। नोंनि UPI ID जों नोंथाङा पेमेन्टखौ खालामहर। नोंथाङा UPI ID एपआव थांनानै खालामहरबानो जाबाय। नोंनि UPI ID एपआव मोनसे रिकुवेस्ट सहैगोन,
बे 8 थाखा 26 फैसाया नोंथांनि UPI आव थांगोन। बेयाव नों रिकुवेस्टआव नोंथाङा पे खालामनानै पेमेन्टखौ खालामहरबानो जाबाय। सेकेन्ड खारजोबखांबाथाय नोंथाङा नोंथांनि पेमेन्ट खालामनायखौ बेयाव एक्सेप्ट खालामनाय नङा। बेनिखायनो सेकेन्ड खारजोबखाङिनि सिगां नोंथाङा पेमेन्ट खालाम। अब्ला आंबो खालामसै, नोंथाङाबो खालामबानो जाबाय मोनसे सेलेक्ट खालामनानै। माखौ मोजां मोनो, नोंथाङा मायाव इजि मोनो, नोंथाङा खालामबानो जाबाय। नोङो फैसाखौ पे खालामखांनायनि उनाव नोंनि जिमेइलाव पान कार्डखौ हरनाय जागोन। नोङो नोंनि जिमेइल आइडियाव नोङो थांनानै चेक खालामबानो जाबाय। अब्ला आंबो चेक खालामसै, नोङो नायलांबानो जाबाय। नोंबो नोंनि जिमेइलाव चेक खालामहैबानो जाबाय। आं आंनि जिमेइल आइडियाव फैबाय। बेनि उनाव आङो दा पान कार्डखौ लानोसै। जिमेइल आइडियाव हरखाबाय बिसोरो अलरेडि, नोंथांमोनाबो लाबानो जाबाय। नोंथांनि जिमेइल आइडियाव थांनानै बेयाव दङ नै आंनि पान कार्डआ, बेयाव नैबे डाउनलडआव खनसे थुनानै होबानो जाबाय। बेनि उनाव नोंथांनि गोजौआव स्क्रिनाव नटिफिकेसन फैगोन डाउनलड अपसननि। नोंथांनि पान कार्डआ अब्ला डाउनलड जाबाय। बेयाव दं डाउनलड कमप्लिट। अब्ला बेयाव खनसे थुदो। बिनि उनाव नैबेफोरबायदि गेवगोन, पासवर्ड बिगोन। पान कार्डखौ नायनायाव पासवर्ड नांगौ। पासवर्डखौ नोंथाङा होबानो जाबाय। नोंथाङा आधार कार्डफोर डाउनलड खालामनानै आधार कार्डखौ नायनोब्लाबो नोंथाङा पासवर्ड होनांगौ जायो। बेयाव नोंथाङा पासवर्ड होबानो जाबाय। आंबो पासवर्ड होबाय। नोंथांनि पासवर्डआ ओरैबायदि जायो, नोंथांनि डेट अफ बार्थआनो पासवर्ड। अब्ला आंनिया अलरेडि ओंखारबाय, नोंथांनियाबो ओंखारबाय जानांगौ। जोबोद कालारिं, जोबोद मोजां नुदों। नोंथांमोना डाउनलड खालामबानो जाबाय। आंनिया अलरेडि खामानिया कमप्लिट जाबाय। आंनिया गासैबो सफैजोब्बाय। जानो हागौ नोंथांनियाबो आंनि बे भिडिअखौ नायनानै बानायदोंब्ला नोंथांनियाबो जाबाय जानांगौ। फुल भिडिअ नायनायनि थाखाय थेंक इउ। आरो बिदिनो गोदान गोदान आपडेट मोनबाय थागोन। नोंथाङा चेनेलखौ अननानै साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय गोदान गोदान भिडिअ नायनो थाखाय। थेंक इउ लोगो। बुंनो बावलांदों आङो, डिसक्रिपसनाव आं लिंक होना दोनदों। नोंथाङा पान कार्डखौ डाउनलड खालामनो थाखाय डिसक्रिपसनाव दंखायो लिंकआ। नोंथाङा एनएसटिएलनि लिंकखौबो होना दोनदों। बेनिफ्राय आङो इउटिएसएलनि लिंकखौबो होना दोनदों। नोंथाङा बबे मोनसे नोंनि पान कार्डआ बेखौ सेलेक्ट खालामनानै नोंथाङा लिंकआव थुनानै डाउनलड खालामहैबानो जाबाय। डिसक्रिपसनाव दङ लिंकआ। नोंथांमोना नायनानै लिंकआव थुनानै नायहैबानो जाबाय। डाउनलड खालामना लाबानो जाबाय। थेंक इउ लोगोफोर। बाय बाय बाय। उनाव नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन।